हायो बियो आंखायसो भुगिनानै दङ लोगोफोर ओरैबायदि मानसि बियो आंखौहाय हर गेजेराव दर फांथेनानै उन्दुनानै थाबाय आं जिन्दगिबो निमाहा होआथ' बे हौवाखौहाय नुबाय लोगोफोर जोंहा कनजिता बर' बसुमतारी आब'आ हौवाखौ गोबां गाबै गाबै बुंदोंना आंखौ गोबां खालामनानै जायो बियो आंखायसो सहायनानै दं आंखौ हरनि गेजेरावनो दरजा फांथेनानै गावहा उन्दुना थानानै आंखौ बायहेरायाव दोनदों आं माब्लाबा बिखौ निमाहा होआ माबा माबि गोबां बाथ्रा बुंदोंना गाबनानै नाथाय दहाय आं बेनि सायाव एसे भिडिअ लाबोखाबायमोन दै रायजो राजाफोर बे भिडिअखौ आं दिनै बेलासिनि 4:30 बाजियाव होदोंमोन नामाथाय अब्लाबो भिडिअआ सेम जानाय नङा एसे आलादा रोखोमनि जागोन थ'दो बिदिबाना आरोबाव भिडिअखौ नायना लानि बिनि उनाव सावरायगोन। खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय दाखालि माने आङो न'नि दावराव दावसिखौ ससियेल मिडियायाव हगारनाय जादोंमोन नालाय ओमफ्रायसो सोरबा कमेन्टआव मा होनो बुंहरदों आरोना जाफ्लादों ना मादों नंगौना नङा बिदि होननानै सोरबाबा मिनिदों सोरबाबा दुखु जाफ्लादों ओमफ्राय सोरबाबा भिउसनि थाखायसो खालामदों बिदि होननानै बुंदों आरो आङो सोरनिबा शेयार मा लिरनानै शेयार खालामदों बेखौबो गासिबो नायजोबदों जिखुनु आं बेफोरखौ जेबो बुंनो थांला आङो नोंथांमोननि कमेन्टनिनो दिनैहाय फंनैसो खोथाखौहाय माने रिप्लाइ होफिननो सानदों आरोना दावरावा जामारदों ना जामाराखै ना नंमारगौ ना नंमारा मा होनो गिबियावनो बयनावबो निमाहा बियो माबाफोर गोरोन्थि बुंफ्लाङोबाथाय बयबो निमाहा होनांगोन आरो ओमफ्राय माने बेखौहाय आंनि बोरायानो खिन्थासिगोन दावरावा जामारदों ना जामाराखै गावनो बुंथोंसै नंखाय ना नंगौमोन ना आङो ओरैनो खालामफ्लादों ओमफ्रायसो सोरबा बुंहरबावदों आरोना हर गेजेरावहाय सोरजोंथो बेरायहैयामोन मायामोन हर गेजेरावहायसो फैनानै दर फांथेनानै थालायनाय मालायनाय ओमफ्रायसो बिदि बुंहरदों आरोना ओमफ्राय आङो जेरावबो थाङाखैमोन आङो न'आवनो दंमोन दावरावा जोंना ओंखाम जाखांनाय बिदिनो 10टा 11टा बिदियावसो जाखादों दावरावानो ओमफ्राय न'आवनो दंखायोमोन आङो जिखुनु गाव खिन्थाथोंसै खिन्थाहर ओमफ्राय लोगोफोर दावरावा जानाय जादोंमोन ओदिनखालि आंबो एसे लोगोफोरजों जौ लोंना फैदोंमोन नालाय दावरावा ओरैनो नङा ओंख्रिनि थाखाय जादों आरोखि आं जे ओंख्रिखौ संनो थिनदोंमोन बे ओंख्रिखौ संना दोनाखैमोन ओंखायनो आं एसे रायनाय जादों बुंदों रागा जोंनानै ओमफ्राय दर फांथेनानै उन्दुदों आङो संसार जानायाव एफा एनै दावराव दावसिया जाखायो बेफोरखौहायलाय मालाया बांद्राय बुंनानैबो जेबो लाब गैया हिन्जावआ हिन्जाव गावनिनो हिन्जावखा मोजांबाबो गाज्रिबाबो अनलायनानै संसार जाखानांगौखा बेखिनिखौनो बुंनो सानदों आरोखि आं रायजोफोरनि गेजेरावहाय अरे कनजिता आब' नोंखौ गासिबो बुंखागोन मा गामिनिल' गासिबो रायजो राजायानो बुंगोन नोंथाङा जुदि बेबायदि भिउस मोननो लुगैनानै जुदि भिडिअ खालामनानै ड्रामा खालामफ्लानानै नोंथाङा जुदि भिडिअ आपल'ड होआखैबा मानि थाखाय होगोन नोंथाङा दि होनदोंमोन बै सिगांनि एसे सिगांनि आं जि भिडिअ क्लिप होदोंमोन नोंथाङाथ' बेयाव बुंदोंमोन आंखौ गोबां खालामना जायो बियो आंखौ हरावनो दरजा फांथेनानै उन्दुना थानानै बियो आंखौ गोबां बाहायदों माबा माबि आं बेखौ माब्लाबाबो निमाहा होआ होननानै नोंथाङा दा नैबे साननैनि गेजेरावनो नोंथाङा जुदि हौवाजों आरोबाव गोरोबनानै नोंथाङा हौवाखौ लाफानानै भिडिअ बानायनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंबाय आं मिन्थिस्लाबियाव बेबायदि भिडिअ आपल'ड होफ्लांबाय माबा माबि आरे नोंथाङा साननानै लाग्रोनांगौमोन सिगाङाव भिडिअ आपल'ड होनायनि सिगाङाव नोंथाङा खमसे खम एसे साननांगौमोन आं जुदि भिडिअखौ आपल'ड होयोबा मा जागोन नोंथाङा दा ड्रामा गेलेनो थाखाय जुदि भिडिअ बानायनानै ससियेल मिडियायाव हगाराखै होनबा नों मा खालामनो थाखाय ससियेल मिडियायाव भिडिअ खालामनानै हगारनायमोन नोंथाङा जुदि बेबायदि जुदि बुजियोब्ला बा बेबायदि ड्रामा खालामदों होनजानो जुदि लुगैयाखैमोनबा नोंथाङा भिडिअ खालामनानै मानि थाखाय ससियेल मिडियायाव हगारनायमोन नोंथाङाथ' खमसे खम एसे बुजिनांगौमोन आरे न'खरनि माबा मोनसे जेंना जादों बा हौवा हिन्जावजों नांलायलायदों बा बुलायलायदों नोंथाङा मा बेयाव जुदि भिउसखौ लुगैनानै बा भिउस मोनगोन होननानै जुदि नोंथाङा सानाखै अब्ला भिडिअ खालामनानै मानि थाखाय आपल'ड होखो ससियेल मिडियायाव कनजिता बर' आब' गासिबो बुंखागोन आंबो बुंगोन गासिबो बुंगोन
नों कनजिता बर' आब' भिडिअखौ नायफ्लांदोंबा आंखौ रायदों सानगोन, नाथाय आं नोंखौ रायाखै। नोंखौ आं मोजांनि थाखाय बुंदों। मानो होनोब्ला नोंथाङा जुदि बेफोरबायदि खोथाखौ जुदि खोनासंनो लुगैयाखै बा बेफोरबायदि गाज्रि कमेन्टखौ रायजो राजाफोरनिफ्राय नायनो लुगैयाखै, अब्ला नोंथाङा भिडिअ खालामनो दरखार गैयामोन बा ससियेल मिडियाआव हगारनो गोनां दरखार गैयामोन। नोंथाङा जुदि भिउसखौ लुगैनानै जुदि नोंथाङा जुदि भिडिअ खालामनानै आपल'ड होआखै, होनबा मानि थाखाय आपल'ड होखो कनजिता बर' आब'? नोंथांखौ गासिबो बुंगोन, नोंथाङा भिउस एसे एनै भिउस मोननो थाखाय भिडिअ खालामनानै ससियेल मिडियाआव आपल'ड होनो, आरे नोंनो गाबदों, गाबनानै जुदि सोरबा मानसि सासेया जुदि हौवाजों बुलायलायदों बा नांलायलायदों, बेखौ जुदि भिडिअ खालामनानै नोंथाङा आं माब्लाबाबो गनाया, माब्लाबाबो मानिनानै लाया, गोबां बाथ्रा बुंबाय। नोंथाङा दा मा जाखो, लोगो लोगोनो फैनानै माथो ससियेल मिडियाआव माथो हौवाखौ लानानै नोंथाङा माथो निमाहा होनो बिबियो, बिलाय मा जाखो बियो? बिदिखि जायो सोरबा? लासिं सिंसो जादों माथो नोंहा आब' कनजिता। नोंबो माथो हसाखैलै आब' कनजिता, एमजेनि बायदिसो नोंबो ड्रामा खालामारो। ओमफ्राय ससियेल मिडियाआव फैनानै एसे एनै माने भिउस मोनगोन खोमा, भिउस मोनबासो माने डलारा हाबगोन, डलारा फैबासो आंहा फैसा मोनगोन, माबा माबि गोबां सानो खोमा ना आब' कनजिता नोंबो। बिनि थाखायनो नोंथाङाबो बिराद ड्रामा खालाम भिडिअ खालाम माने गेजेर गेजेर माने नोंथाङा ससियेल मिडियाआव आपल'ड होमारो खोमालै, आंनि साननाय बायदिबा। मा जागोन आब' कनजिता नोंजों ना रायजोफोर? ड्रामा गेलेनाय नङा माथो बिलाय। मैयासिमहालागैनो गाबै गाबै इसेबां निमाहा बिनानै बियो ससियेल मिडियाआव फैलायनानै भिडिअ खालामनानै आपल'ड होबाय, दा आरो हौवाखौ लाफानानै मा खालामखो, गोरोन्थि जानायफोरनि थाखाय निमाहा होनो माबा सोरबा गामिनि खाथिनिनो माबा माबि कमेन्ट होदों, स्क्रिनशट दं, माबा माबि दं। आरे आब' कनजिता, नोंखौथ' गासिबो माबा खालामखागोन ना, गासिबो बुंखागोन ना। नोंथाङा नोंथांनि न'खराव माबा मोनसे दावराव जादों, हौवाजों नांलायलायदों, बुलायलायदों, नोंथाङा बेखौ ससियेल मिडियाआव फैनानै ससियेल मिडियाआव देखायनो नाङाब्रा आब' कनजिता। बिदिबालाय बुंजाखागोन ना, गासिबो बुंगोन, नोंबो बुंगोन, गुबुनखौ जायोबा आंबो बुंगोन, बा बै सोरबा सासेया बुंगोन। नोंथाङा जुदि बेफोर बुंनायखौ जुदि लुगैयाखैबा, होमबा ससियेल मिडियाआव हगारनाङामोन। मानो हगारनाय नोंथाङा गावनि काहिनिखौलाय, गावनि ड्रामा खालामनायखौलाय? बेखौ ड्रामा होनना बुंखागोन ना गासिबो, ना मा रायजोफोर ना? ड्रामा होनना बुंखागोन बिदिखो। रायजोफोर बारा गोबाव बुंबाय थाला, भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। गोजोन्थों।